खुलुमबाय। खन्थाइनि मुं बर' हारि। खन्थाइखौ लिरदों थजेन बसुमतारी आरो आवरायगोन बहथि बरगयारी। दानिया फै खन्थाइखौ आवरायलांदोनि। बर' हारि आय' बर' हारि आय' उन्दुलांखो मानो गोदो गोदो सिरि मोनदिया दाबो नोंसोर। गोदोलांनाय बर' हारिखौ दिखांनोब्ला बयबो बर' हारिनि फिसाफ्रा जालांगोन लेखा गोरों। बिफाङाव गाखोनो दालाय नांगौ हारिनि अलाखादाव जानांगोन जों बयबो खौसे। हारिनि सुथुरा बांबोनो हमदोंसै गसंथेगोन जों माबोरै। बिदा फंबाय एना एनि सानज्लायनायखौ जों नागारनाङाब्ला जानांगोन जों मान हानि। सुबुंनि सानस्रिया सम बोथोरजों लोगोसे सोलायबोदोंसै। बयबो गाव गावनि हारिनि सिनायथि होनो नाजादोंसै। गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिया बिर जोहोलावजोफोरखौ खोमाना लाबोबाय। आथिखालावबो बर' हारिया मोनखानाय राजखान्थि गोहोखौ गाव गावनि आखाइनिफ्राय खोमाना लाबावगोन नामा? आय' बर' हारि आय'। एसेनोसै गोजोन्थों।